खुलुमबाय लोगोफोर, गिबि गिबियावनो welcome back to my Samili blog YouTube channel. दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामबाय आरो नायनानै मोजां मोनबा नोंथांमोना लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होदो। जानो हागौ दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन। सोरबाफोर चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना होदो ना मा बुङो? थौदो, बिदिब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ना मा बुङो? नै हिन्जावफोर माने सिख्लाफोरनि बागैबो आरो सेंग्राफोरनि बागैबो आङो मोननैसो खोथा लानानै फैदों आरोना। बे खोथाखौ सिरियासै नोंथांमोना खोनासंबानो जाबाय, सिख्लाफोर सेंग्राफोर। बे खोथायानो जाहैबाय बिराद इम्परटेन्ट आरोना, मिथिना लानाया गाहाम। माबोरै होनना बुङोबा, आजिखालियो हाबा जानायनि सिगांनो सेंग्राफोराबो सिख्लाफोरनिखौ माने थाइगिरा मोनग्लिनाय थायोनो, बेखौ माने चेक खालामना नायनांगौनो आरोना। ओमफ्राय सिख्लाफोराबो सेंग्राफोरखौ नायना हाबा जायोब्ला सेंग्राफोरनि देन्थायाबो गेसाव थायोनो, बेखौ चेक खालामनानै नायनांगौनो आरोना। लोगोफोर, बेफोर खोथाया बिराद इम्परटेन्ट, खिन्थु खोनासंथार आरो नोंसोरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय, होनबासो बुजिना मोनगोन। मानो होनोबोला मोनसे जायगायाव आङो मैयायो बै हावलि साइडखैजा आलासि जानो थांदोंमोन आरोना। बेखैजा माने जुलि जाखांनायनि उनाव बिसोरनि न' गोदान लानायावहाय हौवानिया देन्थायासो गेसावनो, ओमफ्राय अखानायैनो हौवा गोदानखौ डाइभर्स खालामना फैनो गोनां जादों सिख्लाफोर। आरो सेंग्राफोराबो सिख्लाफोरनिखौ उनावहाय लांखांनायनि उनाव खन्थायबाय थानाङा, थाइग्रि मोनग्लिनायसो होननानै। ओंखायनो हाबा जानायनि सिगांनो चेक खालामना नायखा आरो थारिख जायैनि सिगाङावनो सिख्लाफ्राबो सेंग्राफोरनि देन्थाखौ चेक खालामनानै नायखा आरोना, नङाबा गाब्र'गोनबो, उनाव फस्थायनो गोनां जागोन। आरो मोजां मोननायफोरनि गोसो थोनायफोरनि खाथियाव मोजां मोजां रायलायबानो, गोदै गोदै राव होबानो खाथियाव थानाङा। मानो होनबा बिसोरनि गोसोआ लेवासो आरो बिसोरनि गोसो आरो आखाइया ओरै ओरै मानलालाबायग्रासो, ओरै खावलाय ओरै मोदोम बिलिरला बायग्रासो बिसोरो। ओंखायनो बारा मोजां मोनदों होननानै मोजां मोननायनि सेरावबो थानाङा, बिसोरो लेवासो, आखाइफ्रा मानलालाबायो। मायावबा मानलानांगौ, मायावबा खावलायाव दांनो गारनानै बै मायावबा मायावबासो दांलालाबायगोन बिसोरो, मिथिबाय? सिख्लाफोर हाब'दान, सिख्लाफोर हाब'दान। आङो हले बुंनाय बाथ्राया नंगौना नङा साननानै नाय एसे, अब्लासो बुजिगोन। जोबजासे नायदै लोगोफोर, हागौमानि भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय दे लोगोफोर। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरो रियेलथार, नोंसोरबो मिथिगोन, नोंसोरबो नुगोन बे भिडिअखौ। बेफोरबायदि जाथाय जादों आरोना बै हावलि साइडखैजा, मैया दाखालिसो हाबा जानायानो। ओमफ्राय दिनैनो हाबा जानानै गाबोननो डाइभर्स खालामनो गोनां जायोबा हिनजावफोरनि लाइफआ मा जागोन, हौवाफोरनि लाइफआबो मा जागोन? ओंखायनो गतिके चेक खालामना नायबानो जाबाय आरोना।